Media rogno hambai khulumbai kha ang tini kaisa request ni bagai kaisa joto chini tipra sarogno kaisa khulumui kaisa kok sanani bagai non thani ma phaimase जों एडिसि हाफाङो बुबाग्रानि तिप्रामो था सरकार आचमनि यागुलो गोबां मा जों सामुं खायमानि मारि नरक नुबि दं गोबां मा सामुं कुलबाय आं जों सामुं तांलाय दं आबोनि बिसिङो जतनि से जों ताबो बखा सालाय दं मानि बा जों सामुं चारि माय आङै दं मानि जता आङै दं मानि आबो हके बाहान बथाय तिप्रामो था बुबाग्रानि दल फायमानि यागुलो गोबां मा सामुं गाहाम खायमानि बिसिङो कायसे एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमाय जों ता बेलाय किबे मुं आचाय दं आबुंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन खायका खुमपुयो खुमुलुंग आमचायो ताबुक नक बारासि नायतुगि मानलायलिया कलेज ताबो 300 जना कलेज भर्ती अंफायनि जिनि त्रिपुरा हास्तिनि गोबां मानसियाराय र 1300 जनानि बिसिङो जों 250 जना से हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्स नि एप्रेंटिसेस नाना नाय दं ताइ 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइटों अबेके गोबां मा रिक्रुटमेंट 20 जना ड्राइवर अबेके गोबां मा बरकौ खुमुलुङा हा फाइटों किन्तु बारा सानसिताबो खुमुलुङ आमचयो बारा मानलिया बारा नायतोगै गोबां मा सेरायनि बुमा बुफाराव फाइबे जाव हस्टेल मा याङै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनबो साबुतिनो ब जागा तनि लेखा परेनाय हाइनि बारा मान यां तंबायके आं रिक्वेस्ट खाने मुचुमाके ओ खुमुलुङ आमचाय यो तंनाय हागनां रक नक नु खुं तंनाय रक नरक मान खाहके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङबो जे कुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै सिनि तिप्रा सरनो एटलिस्ट खुमुलुङ तंगै बरंनो लेखा परा खायनेनि सामुं खायनेनि आफायनि किसा सुजुग रिबायदि कारण चेराय चिकन 1 2 3 1/2 बरक हस्टेल माया इके बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारा सासि नायतुगि मानिया आं तंबायखा हिके एडमिशन आं पाइजाक और लेखा फोरोंना मुचु नक सि बारा माया हिके बर थांबाय जाना आबनि बागै और हागनां रक न गोनां रकना आं पाइना मुचु नरक जेसुग मानसा नरक रां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबाय जादि इके चिनि कलेजनि परेनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो भर्ती अंनाय कयेकदिन बिसिङनो 300 जना सेंगे नरक 100 आबनि बिसिङ 100 जना तर बारा तंपायनाय चिनि नार्स फाइ दङो नार्स एप्रेंटिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मानसिनो जों ताबो एभिएशन ट्रेनिंग बु खाइतों जों एयारपोर्ट बु खाइतों जों एयारपोर्ट बु खाइतों तारबो बेलबारि उंक्लो फार्मनि उंक्लोगो कायसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दङ एभिएशन ट्रेनिंग नि बागै नर्थ ईस्ट नि गोबां मा स्टुडेन्ट रब और फाइबेनाय सोलों फाइबेनाय परिफेबेनाय एका आगामी दिन चिनि बोसोर नक तंनानि जों ताबुगनो 6-7 मास नि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मा यांगै दङ चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुमपुय हस्टेलनि बागै एकोमोडेशन नि बागै रहरमानि जों 250 जना जों मा नहके 1300 जना से एडमिशन हके जों बाहायके बाकी सारे रगनो जों फरायनानै सुजुग खायरिमान अब आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मिडिया रंनि थ्रु चिनर बुमा बुफा खुमुलुङ आमचेन लुकरनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रासारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसाक जन खुंसा खुंनिपान नानि बिदाराव ताङै तिप्रासा सेरे रगनो लेखा सोरनेन बागै अर तंनानि सेपसाइ खायरिबाय जादि अ कयमंनि बागै आं नरन बसकाङो मा फायजामायसे जतनन हामबाय अब किसारनि उपरो जे याक्सि सुरमाने अब आं तिनि जनगण न तिनि प्रेस नि बिसिंति आं सुक्रुइ सानाम सुगो अब टोटली बेसलेस अब ताताल अब हयतो किसा मिसा और चक्रान्त तंगै मानो आं बिसिंति गोपन सूत्र आं मानमानि आनो हाई लेभेल नि बरक साहनाय दङो जे बसकांगो बिसि इलेक्शन दङो आ बिसि इलेक्शन कासनो नि बागै जोंनि बीजेपी ताक जे रुलिंग गभर्नमेंट दंनाय बरनि कायसे षড়যন্ত্র अंगै मानो चक्रान्त अंगै मानो आबनि बागै आं गोपन सूत्र तेबो खबर मानो जे बिसि इलेक्शन अमाहायके परिवेश शांतिपूर्ण नष्ट खायगै बिशृंखल खायगै जे इलेक्शन कमिशन नि थानि गबर अमाहाय प्रब्लेम तंखा बिसि इलेक्शन खायमानि बन्द खायदि हिनै बर कायसा प्रस्ताव रिनानि कायसा बर स्टेप नालाय दङ हिनै आं बिसिनि खबर मानो आबनि बागैनो असफ्रान दं खानाय खा खायौ इंगे तेसिनि तेलियामरा डिस्ट्रिक्ट नि एगेन्स्ट जे कक सामनि बनु सुखुइ सानाय ते आनि एगेन्स्ट जे कक सामनि आनि बोमन कक सागै जे पाथानलाल जमातिया तेलियामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वाइटिएफ नि प्रेसिडेंट बुबाग्रा हाई राजा हाई साक्सनो तोरजागै अब टोटली बेसलेस
आंबो जरि सानान थांखांखे अनेक किसु कक साइमानो फना हामिया हि हाइफानो जों खाकलक बुबाग्राना हामजागो हानसानि मारिगो जों जतनो तबनानि चाइटक तमनि बागैनो जों तिनि केबोनि एगेन्स कक साया प्रेसो बोसों फाया तिनिके जों सराय लुकुरक जेहेतु आ रंग मेसेज लुकुरकनि थारि संमाबा लुकुरक बुल बुजि तंबाय खाना हिरैनो लुकुरकनो आं कक कसारनि बागै जों तिनि अर बुथुखाय तिनि तेलियामरा एन्टायर तेलियामरा पलिटिकल डिस्ट्रिक्टनि आन्दार जे कतर चिनि तांफां तां तंनाय तेलियामरा डिस्ट्रिक्ट नाय तंनाय सेन्ट्रलनि डिस्ट्रिक्टनि ते ब्लकनि जत आदं कत तिनि फाइमानजा खाना फाइमानजा मय नरक बुनुक तंगो आबोनो चिनि स्ट्रं एभिडेन्स अमा हाइकुनो चिनि बिसिउ केसें केरें करै अमा चक्रान्तों मागो बीजेपी नि याक तंग मागो आबोनि बागैनि अमा हाइके चिनि लिडार संनो खरकसा खाय दुरनाम खायगै जोंनो पतन खायनानि बा एकटा बुबाग्रानि वारिया संनो दंस खायनानि काइसे चक्रान्तों यै मानु हिनै आंखा खायो आबोनि बागैनि आं अनुरोध खायो जत्त लुकुरकनो चिनि थानसानि मारिनो नरक पुइतसादि बुबाग्रानो पुइतसादि आमो बीजेपी नि चक्रान्त आबोनि बागैनि आं पाइथागो आनि कयमोंखाय नरक उ बुल मेसेज बाय रंग मेसेज बाय नरक केबो खाता कइदि केबो हामियाताबा बिदि आबोनो आं जनगणनि थानिगो याग जुर खायगे आं नरनो खुलुमो आसो नानि कक सानो हामबाय चिनि मीडिया संनो नरक चिनि और चिनि प्रेस मीट फाइमाजों मान बागै पहिलानो चिनि हाबु बाग्रा बनो आनि खुलुममुं याफारो ते आनि डिस्ट्रिक्ट नि तरफ থেকে बनो खुलुममुं याफारो ताम दिनखाय जों तिनि प्रेस मीट मा फाइका मिया काइसा प्रेस मीट नरक जतन नुबाय खाना रक तंगो जेटा रां पुसानो हामजाकनाय बरक लुबि बरक कमार्शियल पलिटिक्स खायु महाय सुजुग फाइकांखाय इलेक्शन गाना सफाइखाय बरक बिरोधी पक्ष बाय যোগাযোগ খাयै রাং লেনদেন খাयै বরক ও রাং পয়সানি লুবে অমহাইকে চক্রান্ত ক্লায়ু গাজেইনো অমহাই বড় রত্ন নরক চিনি জনগণ নরক হাতেই দফানি বাগৈ রাজানি থানসানি খরাং নখানাই নরক চবাও নখর তঙ্গ আরো হইতে নরক অমহাই বড় রকনি কক ভাই বখা দুঃখতা নাংবাयदि বখা তা ফেরদি तामनि हिंखाय अ चक्रनर किछुदिन परेनो नुकजागनाय अ बरकनि चेहरा कारण बरकनि हिस्टोरिकल बैकग्राउंड जों काहामकै साइबानो हाइपनो नंनि मीडियानि बसकांगो जों बरकनो तुया व्यक्ति आक्रमण खाया बरकनबो जों ताबुबो कबगु बरक जदि ताबुबो बखा कुफुर खाय हामै बरक थाइका गांखाय बुबाग्रानो माप सानकांखाय बुबाग्रा जदि बरकनो माब्रिकांखाय जों डिस्ट्रिक्ट आबनो गसी नायमानो पियाबा बुंनि अमहाय जे सामुं हामिया चिनि बरक रक तिप्रासारक ताबुक जेखाने थानचांगुई सारा त्रिपुरा सारा विश्व जे चिनि अ मुभमेंट चिनि हातै दफानि बागै जे मुभमेंट यासागै सामुं खलाय तंबा जरा अमहाय केबंमुं खलायनाय रक बरंखाय जातिनि शत्रु हिनमानु ताम निहागाय एकजन पलिटिकल डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि बो एक टप लिडार बो साकाओ तंगो बिनि कुनो अभियोग बा कुनो इलिगेशन जदि बिनि प्रेसिडेंट नि एगेंस्ट तंखांखाय बो फाइ चिनि डिस्ट्रिक्ट कमिटी नि और रिफाइमानो किंतु ताबुक बो कुनो कागज स्लैब सापानो डिस्ट्रिक्ट कमिटी अफ फाइ मीटिंग एटेंड 6 मास उनका बो मीटिंग एटेंड नंगिया एंखाय ते खरकसा उनका ब्लॉक नि सेक्रेटारि रंजित देबबर्मा आनि मुक्तुई बो जे कक साका आ कक खाय बुई बाय फोरों रहजा थानि नंगाय खाय साइदि अहे साइगांखाय ओ जे बिरिचिनि बिरोधी दलक बरकनो उत्साह रुई बरकनि चक्रान्त क्लावै बिनि उकलग गोबां मा षड़यन्त्रनि अबतंगो बाहाय तंगो जों साइमानो आबो बनि भागिनो चिनि जनगणनो जों सावो नरक बरकनि कक ताखानादि बरक जे कक सामानि बरक जे रांचाव बो इलिगेल बो साइसुं न साबुंखायो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट साइसुं केबनि सला परामर्श माया आने और जत डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट दङ डिस्ट्रिक्ट